मोननि मिडियानि गेजेरजों जोङो दिनै देबोरगाव ब्लकनि जानानै जे जोंनि देरहालांनाय 3 नं क'क्राझार एसटि समष्टिनि मानगोनां सिउलि मेडामा जोंहा गोबां बिबाङैनो देरहानानै थांबाय। दा बिनि थाखायनो जों केम्पेइनफ्राव बुंबोदोंमोन माने जोंहा ओरैनोथ' मेडामा देरहाखानायनि जों सिगाङावनो इसाराखौ मोनखादों आरो जोङो गमामायैनो मोजां बिबाङावनो जों देरहासार खालामनो हादों मेडामखौ। आरो दा बे देरहासारनायनि थाखायनो मेडामा जाहाथे गावनि मावनो लानाय खामानिफोरखौ मन्थ्रि मोननानै मोजाङै मोजां मावलांनो हायो। जों बेखौनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जोंनि हाग्रामा सार जोंनि बिटिसिनि गाहाय आफादगिरि बा जोंनि पार्टिनि आफादगिरिनिसिमबो जोङो खावलायो गुरैयै जाहाथे बायद'नोनो मन्थ्रिखौ बिनानै जों मोननो हायो। आरो लोगोसे जोंहा बिटिसिआव 15 जन एमएलए दारायदोंमोन, 15 जन मोनदोंमोन। दा 15 जननि गेजेराव जोंहा सासेल' आइजो मोननो हादों आरो बे आइजोआनो जाहैबाय जोंनि 3 नं क'क्राझार एसटि समष्टिनि। दा बिथांखौ जोङो जेरैखि जायाबाबो मन्थ्रिखौ मोननो थाखाय जों आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां श्री डक्टर हिमन्त बिश्व सारनिसिम जों बेखौनो खावलायगोन। आरो जोंहा जाहाथे बे आसामनि सिङावबो जोंहा आइजो माहारिनि थाखाय खथा दङ, 33% रिजार्भेसन जोङो बेखौ मिन्थिगौ। दा बिनि थाखायनो जों जिहेथु जोंनि बिटिसिआव सासेल' जों आइजोखौ केन्डिडेट हिसाबै मोनखादों आरो बिथाङानो गोबां बिबाङावबो देरहाखादों। दा बेखौनो जोङो सासे केबिनेट मन्थ्रि हिसाबै जाहाथे जों मोननो हायो, बेखौनो जोङो सारनिसिम गुरैयै खावलायनाय थागोन। आरो जाहाथे मेडामा बे 33% खथाखौ जाहाथे जोंनिफ्रायबो बिटिसिनिफ्रायबो जोंनि मोननो गोनांखौ जों मोननो हायो। आरो जोंनि बिटिसिखौ जौगानाय खामानिखौ बिथाङा मोजाङैनो मावफुंसारनो हाथों। आरो जों गासैबो बे आसामनि गासैबो जेसेबांनाखि मावनांगौ जेखि पदआवनो माने मन्थ्रिखौ बिथाङा मोननो हाया, बे मन्थ्रि बिबानखौ मोननानै जाहाथे बिथाङा गावनि गोसो जानानै गोसो होसारनानै मावनो आखायाव लानायखौ बिथाङा जाहाथे मावफुंनो हायो। जों बेखौनो बारे बारे डक्टर हिमन्त बिश्व सारनिसिम जोंनि मेडामनो मन्थ्रिखौ होनो थाखाय खावलायगोन। आरो जोङो देबोरगाव ब्लकनि जानानै जोंहा जोंनि क'क्राझार एसटि समष्टिया जोंनि देबोरगाव समष्टियानो फुरायैनो गोलैयो। ओंखायनो जोंहा दा जोंनि समष्टि हिसाबै आरो जोंनि क'क्राझारा जोंनि बिटिसिनि मोनसे राजधानि हिसाबै जोंहा जाहाथे मोजाङै जौगानायाव खामानिखौ मावफुंलांनो हायो, आं बेखौनो बारे बारे जोंनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम बारे बारे खावलायगोन। आरो जाहाथे अननाय दा खालामथों, जोंनि बे आइजो माहारिनि खथा 33%खौ जाहाथे मोनफुंनो हायो। खारन जोंहा सासेल' आइजोखा। बेखौनो आङो बारे बारे खावलायनानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौबो साबायखर होनानै जाहाथे जोंनि बिनायखौ जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारा जाहाथे गनायो, आं बेखौनो खावलायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनखौ बयनोबो आंनि गोजोननाय अननाय बावनानै आंनि बुंनायखौ एसेखिनियावनो फोजोबो। गोजोन्थों।